बरायबाय नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअ दायो जोङो अखा फैनायखाय गोजोननाय मोनलायबाय आरोना बोथोरखौ अखा गैथारि गरमजोंनो हाथारलामोन दा जोंथिं अखा फैबायना दा दैफोरा एसे गिदिर जाबसिगोन हाजोनिफ्राय फैनाया हाजो खाथि नालाय जों गामिफोरा दा दुब्लियाव नायहैनि जों ना दै देरनायजों ना फैफायो दा बेखौ जों नायहैसै आरोना माखासेबो थांबाय न'निफ्रा ना हमनो दा जोंबो नायहैसै मोनोना मोना थांगासिनो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो नाखौ नायहैनो मोनगोन ना मोनाथाय मोनबायानो दा मोननायाबा माखासेयाव हनै हमलायलायबाय थादों ओइथिंहाय ओइना दुब्लिया बैयाव नायलांबाय था लोगोफोर हमगासिनो हनै हमगासिनो ना जेनेतेने खोथिया फोना लानो हागौबाय नै दा दैयानो गैया दुब्लिफोराव नै गोरान गोजा दासो एसे दै फैहांदोंसै नाया हमगासिनो मोनदोंखौ नायनोसै बोरै साम'खौ गोजा नै माथो बैयाव सादों ओइला ओइला ओइथिं हम ए गाजा होनो दे मेरला साबख'लायदों साबख'लायनांदों दै गल' फैबाथाय ना मोनखायो ओइ नाया मोनबाय दहायबो लांखांबाय एसे खखायाव नांनायखौ बे हाजोथिंनिफ्रायनो फैयो दैया मेरला हाजोनि ना फैसिनिफ्राय ना हमग्राफोरा नै दुब्लि खखा गंनै हमदों अबेयावनो हमलाबाय आथिंजों नाग्लिमलांना बाहाय गोदोरसोमोन बियो हमदों खारबायलै माथो अबेखिनियाव मोनलायो र' माथो ए एबार दै रानबाथाय नायदो दै रानबाथाय नानि गरम बिथिं फैगोन दा मोनबाय मासे गोदोरा खारबाय मासे मोनबाय दैया खम जाबाय दायो नुलायसिगोन बिथिं Legal. Lai deng kondu. Tahu sih singau. Jokolai बै हाग्राया साफा फिनलायबाय खखाखौ दाना नांलायसिगोन मोनगासिनो नाखौ ना मोनजालायसिगोन अखा फैनायनि हाजोनि ना
ना हमनायनि दिन दिनै अखा फैनानै हालेवनाया गोथौ गोथौ जादोंना गैया गैया ना नागिरग्राफोरखौ नायदो दुब्लि दुब्लि भग्र न' सिङाव उन्दु उन्दु दासो हायनानै ना नामि फैदों इयो नायलाय मासेबो मोनाखै दाबो नै ना हमनाया नायदो नोंथांमोना नुबायदां बोरै ना मोनो ना हमो बोरै जोंथिं अखा बोथोरबा दै हाजोनिफ्राय दै गल' फैबा बांसिन फैयो आरो ना नाया बिदि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा नाखौ बोरै मोनो जोंथिं नोंथांमोनासो नुखाबाय जानांगौ भिडिअनि गेजेरजों दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो शेयार खालामना हो लोगोसे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होगोन बयबो बयनिसिम खावलायनाय थाबाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ना हमनायनि ब्लगखौ भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन अननानै बयबो साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे शेयार खालामना होगोन बयबो भिडिअखौ नुनाय बायदि थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय।